बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मोनसे बाथ्राखौ लानानै दिनै जों प्रेस मिट होनो गोनां जादों आरो बेखौ जों सिगांबोदों। मानो होननानै बुङोब्ला बनसुनि दैदेननायाव थांनाय आगस्ट दाननि 8 खालाराव दिल्लीयाव आलादा रायजो बद'लायनायनि थाखाय मोनसे हाबाफारि लानाय जादोंमोन आरो बे हाबाफारियाव जोङो नुबोदों जे बेवहाय दावराव देख्रेब नार्जारि, सानजुमा खुंगुर बसुमतारी आरो बनसुनि दैदेनगिरिफोर बेहाय बाहागो लादों आरो बेवहाय बाहागो लानानै मोनसे इन्सिडेन्ट जादों। जाय इन्सिडेन्टआ बिथांमोनखौ जे सरकारि पुलिसफोर CRPफोर बिथांमोना बोखांनानै होनाय जादों आरो बे धरना मोनसे हाबाफारिखौ बिसोरखौ हेंथा होनाय जादोंमोन आरो बे हेंथा होनायावनो बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंनि मिरुनि आफादगिरि मानाव गेदेर दिपेन बर' बिथांखौ दाय जाबसिननाया जोंनि थाखाय सोंखारिथाव आरो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेखौ जोङो गोख्रों रावजों सोंखारिदों। मानो होननानै बुङोब्ला दिल्लीयाव बिथांमोना आन्दलन खालामनो थांथों जोंहा बेहाय बाजानांगौ गोनां गैया। नाथाय दिल्ली बायदियाव एबसुखौ दाय होनो थांनाया बेसेबां गनायजाथाव बेखौ रायजो राजाफ्रा बिजिरगोन। मानो होनबा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि माहारिखौ जौगानांगौनि थाखाय बड'फानि सिमांखौ जाफुंसार होनांगौनि थाखाय बर' माहारिखौ गेरेमसा माहारि दानांगौनि थाखाय गोबां हाबाफारि लानानै खामानि मावबोबाय थादों आरो दिनैसिमबो मावबाय दङ, इयुनावबो मावलांगोन। दा बेनि थाखाय बिथांमोनाव जों सोंनो नागिरदों दिनै पारमिसन गैया होननानै दावराव जादों आरो बेखौ पारमिसनखौ एबसुआ होनो होआखै बा जोंनि दिपेन बर' सारा होनो होआखै बायदि बायदि बांसावनाया बेसेबां जुक्ति गोनां। मानो होननानै बुङोब्ला बेहाय सेन्ट्रेल सरकार दङ, दिल्ली सरकार दङ, बिथांमोननि खोथा। आरो जों मिथिनायाव बे पारमिसना दंमारोना गैमारा आरो जुदि दङमोनब्ला बिथांमोना दिन्थिनांगोन। बेवहाय नुदों ससियेल मिडियानि गेजेरजों जे बेहाय बिथांमोना मेम'रेन्डाम मोनसे होदों, बे रिसिप्ट कपिखौ ससियेल मिडियानि गेजेराव शेयार खालामदों आरो दङब्ला पारमिसन दङब्ला पारमिसनखौबो शेयार खालामथों आरो बिथांमोना प्रुफ खालामथों जे बेखौ जे एबसुआ बादा होदों होननाय बबेबा मोनसे प्रुफ जाहाथे देखायो, बे सप्तासेनि गेजेराव जाहाथे देखायो। नङाबा बे फोरमान जागोन बिथांमोना थगायसुला, बिथांमोना जोंनि बर' रायजो राजा लाइमोनफोरखौ लांनानै आलाय सिलाय खालामनो थाखाय बेवहाय खुनु प्रपार पारमिसन प्लेनिं गैयालासेनो लांनानै आलाय सिलाय खालामनायनि जि दाय, बे दायखौ बनसुआ लानांगौ, बे दायखौ सानसुमा खुंगुर बसुमतारीया लानांगौ, बे दायखौ दावराव देख्रेब नार्जारि मोना लाथारनांगौ। दा बेनि थाखाय खावलायगोन जाहाथे दुलाराय बर' फरायसाखौ आफादखौ सोंखारिनायनि सिगां गाव गावखौ जाहाथे बिजिरो, गाव गावनि जि मावनाय गाव गावनि थांखि, बे थांखिखौ जाहाथे गोथों खालामगोरो। मा मावनो नागिरदों, बबे लामाजों लांनो नागिरदों, आलादा रायजो बड'लेण्ड दाबि खालामनो नागिरदोंबा एबसुआ बेहाय मा दाय जानो हागौ? दिनैसिम बे एबसुआ आलादा रायजोनि हेंथा नङा आरो बे हेंथा होबोफेरनाय जायाखै। जों गोबां समाव गुबुन गुबुनखौ हेंथा खालामनायखौ नुनो मोन्दों, नाथाय बेखौ जों बुंनो थाङा। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ नैबे समाव सोंखारिनाय आरो बायदि बायदि दायखौ जाबसिनना होनाया जोंनि थाखाय माब्लाबाबो गनायथाव नङा आरो बेखौ जों गनायनो हाया। दा बिनि थाखायनो जोंनि जिल्ला आफाद, जोंनि दखरा आफाद, जोंनि दालाय आफादफोरा बिनि सायाव गोख्रों सोंखारिदों आरो बेखौ जों माब्लाबाबो सहायनो हानाय नङा। आरो बेवहाय जोङो बिनि थाखायनो बिथांमोनखौ जोङो सोंनो लुगैदों, आलादा रायजोनि जि दाबि आरो बे दाबिया माखौ लानानै बेसेबांसिम, बेखौबो रोखा खालामना होनांगौ। दिनै बिटिआर मोनसे सुक्ति जादों, बिनि सिगां BAC जादों, बिनि गेजेराव BTC जालांदों। दा बे जाबोनाय जिखिनि मोनबोनाय बर' हारिनि बे मोनफ्रोमबो मोनफा मोनफा जोंनि सिनायथि आरो जोंनि मोनफा मोनफा जौगानायनि फिथाइ। नाथाय बेबायदि होननानै बबेबा मोनसेखौ सोंखारिनाय, बबेबा मोनसेखौ संगठनखौ आफादखौ दाय होनाय, बे दाय होनायनिफ्राय जाहाथे जानगाराव थायो बेखौ जोङो खावलायदों। मानो होनबा दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि बबेबा मोनसे आसुगुर गावगासे
मा गोरोन्थि मावनानै बा सावरायालासिनो माबा मोनसे हाबाफारि बेयाव लानाय जाबोफेराखै बा सोरबा दावराव देख्रेब थानाय समावबो बे हाबाफारिया जाबोदोंमोन। दा बिथांमोना मोजाङै मिथिगौ, नाथाय सोरनिबा फाव फान्दायनायाव बा सोरनिबा आथिं सायाव थानानै बा बायदि बायदि बेबायदि खैसाराव गोग्लैनानै बा गाव माने जिबायदि लुगैनाय बे लुगैनायखौ मोनैनि थाखाय बा बायदि समाव जों नुदों माब्लाबा एमपिनि टिकेट लुगैयो, माब्लाबा सोरजोंबा थाफायो, बेफोरबायदिखौ नांगौ बायदि मोनैनि थाखाय एबसुखौ दाय होनाया जोंनि थाखाय माब्लाबा गनायथाव नङा। दा बिनि थाखायनो खावलायगोन बिथांमोना जाहाथे रोखा खालामो पारमिसनखौ जुदि एबसुआ होबथादोंब्ला बिनि प्रमानखौ होथों आरो पारमिसन गैयालासिनो रायजो राजाखौ लांनायनि दायखौ बे दावराय देख्रेब सानसुमा खुंगुर बसुमतारी आरो जे बनसुआ बेखौ बानस'नांगौ, बेखौ लानांगौ। मानो जोंनि लाइमोनफोरखौ जोंनि रायजो राजाखौ बे दिल्ली बायदियाव लांनानै आलाय सिलाय खालामनाय बिनि फिननायखौ बिथांमोना होनांगौ। दा बेखौ रोखा खालामो। इयुनाव जाहाथे बिथांमोना एबसुखौ लानानै जाहाथे सोंखारिया, एबसुनि माने दैदेनगिरिफोरखौ लानानै जाहाथे सोंखारिया, बेनि थाखाय खावलायगोन। मानो होनबा दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां समाव खौसेयै खामानि मावनो थाखाय नाजाबोबाय थादों। दिनैनि समाव बर' हारिया जे बेफोरबायदि गुबुन गुबुन साननो गोनां माने आफाद बेफोरबायदि गैला, हाथियार लानाय बेफोरबायदि आफाद गैलिया। दा हाथियार लानाय आफाद गैयाबाबो जायखिनि दिनै ओनसोलाव बा जोंनि बर' माहारिनि गेजेराव गावस्रा गावस्रि खालामनाय बे दायखौ बा बे जि हाबाफारिखौ लाबाय थादों, बे एकमात्र सानसुमा खुंगुर बसुमतारी आरो बे एकमात्र दावराय देख्रेब जि नार्जारी आरो बेखौ बाहायदों बिथांमोना बाहायदों बनसुखौ। दा बेनि थाखायनो जोङो सांग्रां जानो खावलायगोन जे बर' हारियाव खौसे नङाब्ला गोबां समाव जोङो मोगा मोगि जानो गोनां जाबाय। दिनै बयबो मिथिगौ दिनै जोंनि जे क'क्राझार लकसभानि एमपि सोरनि आखायाव दङ, बे मानि थाखाय जाखो? जे गावजों गाव ज' जालायनो हायैनि थाखाय। आरो बे ज' जानो लुगैयै मानसिया जाहैबाय सानसुमा खुंगुर बसुमतारी आरो दावराय देख्रेब नार्जारी। बिनि थाखायनो बायदि बायदि आफाद दाब्रबगोन आरो गावनि गेजेराव गावस्रा गावस्रि सोमजिहोगोन आरो बेखौ बर' रायजो राजाया सिनायै रावबो गैला। दा बिथांमोनखौ सिनायो। जाहाथे बिनि थाखायनो खावलायगोन जोंनि लाइमोनफोरा, जोंनि रायजो राजाफ्रा जोङो जाहाथे बिजिरलायो सोरनि आखायाव दङ, सोर माबायदि फाव फान्दायदों। मोनसे समाव माने मोनसे हाथियार लाग्रा हान्जाखौ मदद होनो थाखाय बुंग्राया सानसुमा खुंगुर बसुमतारीमोन। दा बे आफादा गैलिया बा बे आफादा फैबाय। दा गोजोन मोनसे लामाजों बयबो बुंलायनो हानाय डेम'क्रेटिक मोनसे ओनसोल होननानै जोङो बेखौ गनायथि होनो हाबाय। बे डेम'क्रेटिक ओनसोलाव बा डेम'क्रेटिक हादोराव डेम'क्रेटिकेलि धरना होनाय, आन्दलन खालामनाय बायदि बायदि हाबाफारिया बयबो लानो हागोन, बेखौ लानांगौ बा लालांथों। बेवहाय जोंहा बाजानाय गैया। नाथाय सोरखौबा थांखिनानै माने मुं सुनानै बुंनायाव जोंहा सोंखारिथाव आरो जोंनि रायजो राजाया बिनि सायाव बिजिरनांगौनि गोनांथि दं, बेखौ फोरमायो। दा बे समाव जाहाथे सानसुमा खुंगुर बसुमतारी आरो दावराय देख्रेब नार्जारी बिथांमोना रोखा खालामना होयो बिथांमोना हारिखौ बबे लामाजों दैदेननो नागिरदों, ना गावस्रा गावस्रि खालामनानै गावनि मुलाम्फाखौ लानो नागिरदों, ना बेबायदिनो बर' हारियाव माब्लाबाबो गोजोन गैयै खालामनो नागिरदों। बेखौ रोखा खालामनाया दरखार दङ, रोखा खालामनानै होनांगौ। दा बेखिनिखौ खावलायदेरबाय। दा आफादनिफ्राय जे दुलाराय बर' फरायसा आफादखौ गो बेक होनाय, दुलाराय बर' फरायसा आफादखौ मुर्दाबाद होनाय, बिनिफ्राय जाहाथे जानगाराव थायो बेखौ खावलायबाय। जोंनि मिरुनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानव गेदेर आफादगिरि जे दिपेन बर'खौ जे सोंखारिनाय, दिपेन बर'खौ दाय होनाय, बे दाय होनायनिफ्राय जाहाथे जानगाराव थायो आरो बे जानगाराव थानो थाखाय जोङो खावलायबाय। नङाब्ला जोंनि जे दखरा, जोंनि जे दालाय आफाद, जोंनि जिल्ला आफाद, बे जुदि बेफोरबायदि हाबाफारि लालांबाय थायोबा जों माब्लाबाबो सिरि थानाय नङा। बिथांमोना रोखा जानाया मोजां। जोंनि थाखाय खोब साननो गोनां, जाय लाइमोनफोरा दिनै फरायफुनाय, जाय लाइमोनफोरा दिनै हारिखौ लानानै इमसन दङ, सेन्टिमेन्ट दङ, बिथांमोनखौ थुखोग्राया सोर, बेखौ नागिरग्रोनाया दिनै दरखार दङ। सोरनि थुखोनायाव, सोरनि जोंनि बांसावनायाव सासे माने लाइमोनफोरा ससियेल मिडियानि गेजेरजों सोरखौबा गावथारनो नागिरनाय, सोरखौबा देथारनो नागिरनाय,
बबेबा एबसु अफिसखौ सावनो नागिरनाय बुख्रेबनो नागिरनाय बे गोहोखौ सोर होखो आरो बेखौ नागिरनांगौनि दिनै सम फैदों। मानो होनब्ला बे गोहोखौ होदों होनब्ला सानसुमा खुंगुर बसुमतारी आरो दावराय देख्रेब नार्जारी बिथांमोननि जि बाथ्रा बे बाथ्राफोरा फोरमान खालामो मोनसे जि जातिनि मोनसे माहारियारि आफादखौ बिथांमोना आसि थुनानै जेरै मेरै बांसावनाय बे बांसावनायखौ लानानैनो सोरखौबा गावथारनो ओंखारनाय सोरखौबा माने बुथारनो ओंखारनाय सोरखौबा बबेबा एबसु अफिसखौ बुख्रुबनो ओंखारनाय बेफोरबायदि लाइमोनखौ सोरजिदों होनबा बे सानसुमा खुंगुर बसुमतारी आरो बे दावराय देख्रेब नार्जारी। दा बिनि थाखायनो खावलायगोन जे लाइमोनफोरा बिनिफ्राय सांग्रां जानांगोन। मानो होनबा नोंथांमोना फिउचार दङ आरो नोंथांमोनखौ लानानै बर' हारिनि इयुन। दा बे इयुनखौ जोंनानै दैदेननो थाखाय नोंहा जुदि सुस्थिर मेलेम गैयाबा नोंहा जुदि गावनि साननाय गैयाब्ला गुबुननि साननायजों खारफाबाय थायोब्ला माब्ला समाव बबे हाखराव गोग्लैगोन माने गोग्लैखांनायनि उनाव सिखारफिननांगौआ गोब्राब जागोन। दा बिनि थाखायनो लाइमोनफोरखौ खावलायगोन जाहाथे बेफोरबायदि सोरनिबा सेन्टिमेन्ट इमसन्स होनायाव गावनि बिबेकखौ गावनि साननाय हनायखौ गारनानै गुबुननि साननायजों खारफानायखौ गारनांगौ आरो गावनि साननाय हनायखौ बाहायनानै गावनि इयुन गावनि फिउचारखौ नाहरनानै जाहाथे खामानि मावलाङो आरो मोजां बिजिरनानै जेरावखि जि हाबाफारि लाया मानो जेरावखि बाहागो लाया मानो सानै हयै बिजिरनानै जाहाथे बाहागो लायो। बिनि थाखाय खावलायगोन जे लाइमोनफोराबो जाहाथे सांग्रां जायो आरो मोनफ्रोमबो बिथिङाव जोङो सांग्राङै आगान होलांब्लासो जोङो गावखौ गाबथानो हागोन हारिखौ फोथांनो हागोन हारिखौ फसंनो हागोन।